27 नं बिएन SSB हानजाया इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डे फालिदों। 27 नं बिएन हाउली SSB हानजानि बानजायनायाव बर' बाजार बरगाव केम्पनि SI भुबनेश्वर राजबंशीनि दैदेननायजों 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय दिहिरा हायना बाजाराव ओनसोलनि सुबुंफोरखौ लाफानानै इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डे फालिदों। मख'नो गोनांदि बायदि रोखोमनि फेग्रा मुवा ड्राग्स जानायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय निसा बेसादनिफ्राय गोजानाव थाहोनाय आरो बिमा बिफाया गाव गावनि फिसाफोरखौ सांग्रां खालामहोनायनि थांखिजों बायदि स्लगान होना लामायाव हानजा सुरदों। बे हाबाफारियावनो फुंबिलिनि समाव सांग्रांथियारि मेल लानायजों लोगोसे गोग्गो आबहावानि थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों। बेबादि बाख्नायजाथाव हाबा मावनाय हाबाफारि लानायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा 27 बिएन हाउली SSB हानजाखौ साबायखर बावदों। ইন্টারন্যাশনাল ড্রাগস এগেইনস্টৰ কাৰণে আমি আজি আমাৰ 27 বিএন SSB হাউলিৰ পৰা শ্ৰী অভিষেক আনন্দ কামানেন সাহেবৰ নেতৃত্বত আমাৰ এফ কোম্পানী বড় বাজাৰ আৰু বিয়পি বেতবাৰী লগ হৈ ড্ৰাগছ বিৰোধীৰ বিষয়ে আমি ৰাজ্যক সতৰ্কতাৰ কাৰণে আমি ৰেলীটো ওলাইছোঁ আৰু ভাষণ দিয়া হৈছে। যিবিলাক আজি নতুন জেনেৰেশ্যনবিলাক ল'ৰাবিলাকে ড্ৰাগছ ব্যৱহাৰ কৰে তাৰ বিৰুদ্ধে আমাৰ ৰাজ্যৰ মানুহবিলাকে সজাগতা হ'ব লাগে আৰু ইয়াক বাধা কৰিব লাগে আৰু ওচৰৰ পুলিচ থানা আৰু আপোনাৰ NGO য'ত থাকে সিহঁতক খবৰ দিব লাগে তাকে এই বস্তুটো আগত নবাঢ়ে বা আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক নষ্ট নহয়। সেইকাৰণে আজি ইণ্টাৰনেশ্যনেল যি ড্ৰাগছ ডে পূৰা ৱৰ্ল্ডত মানা হৈছে। গতিকে এইটোৰ সকলোৱে সজাগতা হৈ থাকে এই ড্ৰাগছৰ ব্যৱহাৰটো খতম হ'ব আমি কৰিব পাৰিম। থেংক ইউ। পেৰেণ্টছক মই ক'ব পাৰোঁ এতিয়া যে মই উপদেশ দিব পাৰোঁ পেৰেণ্টছক যে আপোনালোকে ল'ৰা ছোৱালী হওক সিহঁতক বুজাওক আৰু এনেকুৱা যদি হেৰি আছে লগৰ ল'ৰা আছে সিহঁতক কওক যে মানা কৰক যে এইবিলাক বস্তু খাব নালাগে ব্যৱহাৰ কৰিব নালাগে। আমাৰ যেতিয়ালৈকে বয়স নহয় তেতিয়ালৈকে এইবিলাক বস্তু ব্যৱহাৰ কৰিব নালাগে। চিগাৰেট বিড়ি চাদা এইটো ভাল হ'ব লাগে আৰু যদি কোনোবা লগৰ ল'ৰাই খায় সিহঁতকো মানা কৰিব লাগে। থেংক ইউ। जोङो दिनै दिहिरा ओनसोलाव बिथांमोना दिनैनि बे निसा बुस्थु लानाय बिनि सांग्रांथि मेल खुंफैनायखौ जोङो दिहिरा हिसाबै जोङो बिथांमोननि बे मेल खालामफैनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना बेफोरबायदि खालामफैनानै जोंनि ओनसोलाव जिखिनि उन्दै सोलोंसाफोर उन्दै गथ'फोर बिसोरो जिबायदि गाज्रि लामाजों खारदों निस्सय बे मेलनि गेजेरजों बिथांमोना जोंनि दिनैनि बे मेलजोंनो एसे सांग्रांथियाव फैगोन जोङो बेखौ एसे मोनदांदों। दा दिहिरा ओनसोल बा हालामनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोङो दिहिरा हिसाबै बे ओनसोलनि हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन जोंनि दिहिरा ओनसोलाव माखासे मानि उन्दै फरायसा फरायसुलिफोराबो आथिखालाव माखासे मानि बेफोर लानाङि बेसाद ड्राग्स गान्जा बेफोरदि निसा बेसादफोरखौ लायो। थिग बेबायदिनो जोङो ओनसोल हिसाबै बा जोंनि माखासे बेयाव संगठनफोर दङ क्लाब हिसाबैबो दङ माखासे जोंनि बाजार कमिटि बेफोरो जोंनियाव दङ। दा बिथांमोनजों जोङो ज' जानानै जोंनि बे ओनसोलनि गासै जायफोरा गाज्रि लामाजों खारो बिथांमोनखौ जोङो नायनानै जोङो बबे लामाथिं खारगोन बेखौ नोजोर होनानै जोङो बिथांमोनखौ गोथों लामाजों लांनो थाखाय जोङो नाजागोन। दा बिमा बिफानि सायाव नोंथांमोना माबायदि सांग्रांथि लाखिनांगौ? जोङो बिमा बिफा बिथांमोनखौ जोङो ओनसोलनि गासैबो बिमा बिफाफोरानो जेन गावबा गावनि गथ'खौ मोजाङै नोजोर होनानै बेफोरनि निसा बेसाद लानायनि जि बिसोरनियाव सानथाय दङ बेफोरखौ बिमा बिफाया एसे सांग्रांथि खालामनानै गावबा गावनि फिसाखौ एसे नोजोर होयोब्ला जोङो गोजोननाय मोनगोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों।
आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।